सिमबायना लादों बियो गैला नांथाबाय बारलांजोबथारबायहाय खुलुमबाय लोगोफोर आंहा दिनै बिहामजोनि न'आव सफारि जाफैदों आरोना जागोनबो लांगोनबो आं थिगसाय ओमफ्राय जाबाय थाहैनोसै न'आव आरामनो बिराद थायना दं आरोना नै हाननाबो हरदों जोंना बिहामजोनि फंबायानो आरोना आइ माथो गारना हरदों सान्दुंजों ना गोमोन नुहुरजोबो आंखौ बिफांखौलाय बिथिं हनै बायहांहांसो जाबाय माथो बिफांखौ माबाना आख' जाफैजागौमोन नामालाय आंबो बेसे बुरजा मोनखो प्लास्टिकसो मोनसे लाबाय लाबावबा मेला दंबावोसोमोन ओमफ्राय नै आरो नै मनाबो लाबावबायसो जोङो फिसानिफ्राय बबाव लादोंना लामा सामा जालांगोनसो सोरबा बिनानै लामायाव नुबाथ' सोरबा बिगोन ओंखायनोथ' उनाव आरो फैलाय मुदुफुल खानि फै मुदुफुल लालायनोसै फै मा दङ लांजोब्रा न'निफ्राय बे गोजौ होनायना खायसे गोराखौ नैबे थाइसेखौ खालाय नैबे थाइसेखौनि ओरै साफ्रेखौ गोदाया गैला होदोलाय मनायाव आरो मनायाव नैबेसो मोजां नैबे गोरानै जोला बेथा लागोन नोंलाय मोनसेल' लागोन आं हा नियाव हाय फैद' बेबो लांदां गारनानै